हेल' गाइस दिनैनि भिडिअ बयखौबो बरायबाय। दिनै आं फुंनिफ्रायनो खोनाबाय वाइबिआइनि हारला जानायखौ। आंबो न'आव गैयामोन, फुङाव भिडिअ बनायनो मोनासै, नटिसखौलाय नुदोंमोन होमब्लाबो बनायनो मोनासै। आं न'आव गैयामोन, बेलेगावसो दंहैयोमोन। सानदोंमोन आं न'आव थाब मोनहैब्ला जल्दि थाब बानायना होनो होननानै आं थाबखौनो मोनफायासै। ओमफ्राय दा जाबाय थादो KYC नि हारला। KYC होनांगौ, KYC होनानै 6,000 फैसा डिपजिट खालामनांगौ पान कार्ड नाम्बार होनानै। KYC आवलाय पान कार्डखौ लाबाय, ओमफ्राय 6,000 फैसाखौलाय मानोथो लाखो? जेनेबा 6,000 थाखानिथ' गोनांथि गैया। KYC आवथ' जेरावबो माब्लाबाबोथ' फैसा लाया। जायखिजाया एप्सआनो जा, गेमिंआनो जा, जायखिजाया बेंकिंनि खामानियानो जा, KYC आवथ' डकुमेन्टसल'सो नांगौ जायो। डकुमेन्टस फर्मेलिटिनि थाखायसो KYC। होमब्ला मानो 6,000 थाखा फैसाखौ बिदो बिसोरो? खारनायनि लामा लानानैसो बियाखैथ' बिसोरो। होनाय डेटखौबो नायना, दिनैनिफ्राय दिहुननाय टाइमखौ दिनैनिखौ बारहोखाबाय, ओमफ्राय सुनिबार देवबार बे साननैखौल'सो होदो, समबारे उइद्र' खालामनो हागोन होननानै। जुदि बे साननैयावल' लानानै बिसोर खारखायोब्ला मा खालामगोन मानसिफोरा? आंनि मथेब्लाथ' खारनायनि लामाखौनो लादों बायदि मोनदो आरोना आङो गोसोदो। मानोथो बेखिनि साननै दिनैनिखौ दिसुन आदा बेलाखौ हमबाय, ओमफ्राय गाबोन साननैखौल'लाय मानो डेट होनांगौ? KYC नि खुरांबाथ' माहाय गोबाव दिन होबावनो हायो माथो बिसोर सिस्टेमखौ ओरैबायदि बनायनाय बायदिसो मोनबाय आङो। जेनेबा माबाखौ मा होनो, फैसाखौ दिनैनिफ्राय बख'नो हायि टाइमाव सोहोनानै समबाराव महा दिहुननो होनो? जेनेबा ब्लड खारलांखासिगोन बायदि नांबाय आरो आङो। गाबोनदो सबनियादो साननैखौ सोहोनानै बिसोरो फैसाखौ होआलासिनो ब्लड खारलांसिगोन बायदि नांबाय आरो आङो। मानोथो जेनेबा दिनखौ बेलेग दिनाव लायालासिनो बे सानथामखौसो लानांगौ? दिनैनिखौबो फैसा दिहुननायनि बख'नायनि टाइमखौसो बारहोना। बिदिबा बिसोर फुङाव होनानै फुंनि टाइमाव KYC खालामना दिहुननो हानाय खालामनो हागौमोन माथो। बे बाथ्राया नंगौना नङा? जेनेबा जुदि KYC खालामनानैबो बे एप्सआ थायोना, KYC खालामखांनानैबो जुदि एप्सआ बेयो थायोब्ला, थानानैबो साननैसो उनाव उइद्र' माबा मोनसे प्रब्लेम खालामगोन, बिदिनो मायाबा बिलाइगोन, आरो बिदिनो माबा डिपजिट खालामनो होलायगोन, बेबायदि जालांबाय थाखासिगोन बियो। प्रब्लेमा ओंखारलांबाय थाखासिगोन बायदि मोनबाय। दाख्लैबो ओंखारबाय, उइद्र' जाया। बिनि सिगाङाव ओंखारदोंमोन, खनसे थांदोंमोन, मानो ट्रेडिं लस जादोंमोन। ओमफ्राय दिनै फायलायबाय KYC नि प्रब्लेम। सोनानैथ' जुदि एप्सआ थायोबा जेबो नङा, लस गैया। जुदि थायालासिनो खारबासो मानसिफोरा बिराद लस जागोन। जायहा 6,000, 10,000, 20,000 सोनानै हाबखाबायना, बिसोरा आरो सोबावबा 6,000 थाखा सोबावबा आरो डाबल लस जागोन। बिनि थाखाय आंनिफ्रायबा सोआबाबो जासिगोन बेखौ सन्देह खालामनानै बुंबाय आरो आङो, सोआबाबो जासिगोन होननानै, डाबल लस खालामनांला होननानै। ओमफ्राय आंनि बुंनायदोनो जुदि ओमफ्राय सोआलासिनो थानानैबो लस जायोबा, जुदि बे एप्सआ सोलिबावोबा, बे मोनसे साननाया हायो। बेनि थाखाय आंबो डाइरेक्ट बुंनो हाया। साननानै नायग्रोदो, जुदि नों गावनि फैसाखौ रिक्स लानो हायोबा सोदो, आरो लस खालामबावनो हालाबा, जुदि गिनो गोनांसैबा नोंहा फैसानि थाखाय, बिदिबा सोथारनांला। आं डाइरेक्ट बुंखायो, डाबल लस खालामथारनांला। जुदि सोनो हायोबा सोदो गाव रिक्स लानानै। जुदि थाबाय बायोबा नङाबाथ' आरो सोआलासिनो थाना लस जागोन ना। बेनि थाखाय डाइरेक्टबो बादा होनो हाला। जुदि रिक्स लानो हायोबा सोदो, नङाबा दा सोदो। आं बेखौ डाइरेक्ट बुंनानै होखानाय जाबाय आरो। सोयो सोया नोंसोरनि सायावसो, आंथ' जेबो बुंला। दा जुदि आं सोनाङा होननानै ओमफ्राय जुदि माबादोबा, एप्सआ सोलिबाय थायोब्ला, ओमफ्राय नोंसोरा लस जायोब्ला, आंनि बुंनायावनो लानानै नोंसोरा लस जाबाय, जोंहा लस जाबाय होननानै आंखौ बुंनायनि मोनसे माबा ओंखारगोन नालाय, बेनि थाखाय बुंनो हाया आंबो। जेनेबा आंनो बुंना आरो नोंसोरनिखौ लस खालामना होनाय जागोन जुदि थाबाय बायोब्ला। बेनि थाखाय गावसोर साननानै सोयोबा सोदो। ओमफ्राय आंनि गोसोनि साननाय मथेबाथ' सोआब्लाबो जासिगोन, खारखासिगोन बे एप्सआ। बेनि थाखाय आं बुङो आरो आंनि गोसोनिफ्राय सोनांला होनना। ओमफ्राय आंनिखौबो डाइरेक्ट मानिना लाना नोंसोर मायाबा साननानै नायदो। ओमफ्राय गावनि फैसाखौ गाव रिक्स लानो हायोबा सोदो, नङाब्ला सोनांला रिक्स लानो हायाब्ला। एसे फैसा लस जानायखौ आरो लस जाथोंसै, आरो बांसिन लस खालामबावनायखौ साननो नांला रिक्स लानो हायाब्ला। बेखौ आं डाइरेक्ट बुंखाबाय। मानो होनब्ला नों 6,000 थाखा सोना लस खालामखाबाय, आरो 6,000 सोबावबा 12,000 मानि लस जागोन नोंहा।
बेनि थाखाय आं डाइरेक्ट बुंबाय आरो लस जायोब्ला बेखिनियानो लस जासै बेखिनिनिफ्राय आरो लस खालामबावनो साननांला आं बेखिनिखौनो बुंबाय आरो मा होनना बुंनो माबाफोर आपडेटफोर मोनोब्ला आं भिडिअ गोदान बनायनानै गाबोनहालागै बनायना होफिनगोन जुदि आपडेट मोनोबा आपडेट मोनाबाथ' होला ओमफ्राय खारखालिसो आं डाइरेक्ट होफिनखासिगोन खाराबाथ' आरो माथो खाराबाथ' मोजांनि बाथ्रा थागोन बेनिखायनो माबाफोर आपडेटफोर मोनोबा आं गाबोनफोर होसिगोन जुदि मोनाबाथ' आं आपडेट मोनाबा जेबो भिडिअ बनायथ'नाय जानाय नंला बे YBY नि बागै दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै होमब्ला ने गोजोन्थों बाय